क्लास 9 ना एक्सारसाइज 4 निफ्राय जागायसिगोन। बेयाव दङ मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय। एक्सारसाइज 4.1 नि कुइसन नम्बर 1 आ नैबे गांसे नटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै। बे बिबुंथिखौ दिन्थिनो मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय लिर होनदों। गांसे नटबुकनि बेसेनखौ x रां ला आरो गांसे कलमनि बेसेनखौ y रां ला। बेयाव मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरानि महरा जाबाय नैबे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरानि महर। बेनि महरा जाहैबाय ax plus by plus c equal to 0। बेयाव a आ x नि थाफादेर अनजिमा, b आ y नि थाफादेर अनजिमा, c आ दिदोम अनजिमा। नैबेहाय x जों a दंफादेरो, होमबा नैबे a आ जाहैबाय x नि थाफादेर, y जों b दंफादेरो, b आ जाहैबाय y नि थाफादेर, प्लास c आ जाहैबाय दिदोम अनजिमा। बे दिदोम अनजिमायाव 1 निफ्राय जेसेबां अनजिमा दं बे थानो हागौ, 0बो जानो हागौ आरो। होमबा बेवहाय नैबे जाहैबाय सलुसन 1 नि सलुसन। 1 नि सलुसना बेहाय गांसे नटबुकनि बेसेना गांसे कलमनि बेसेननि फाननै होनदों नालाय, होमबा बेयाव लेट होदो गांसे नटबुकनि बेसेना x रां हमनानै लाबाय, ओमफ्राय गंसे कलमनि बेसेना y रां। बा बेखौ मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरा दिहुननांगौ बेनि। बा नैबे AQ आ जाहैबाय एकर्डिं टु दा कुइसन। एकर्डिं टु दा कुइसन सोंलु बायदियै मा होनदोंमोन, गांसे नटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै। नटबुकनि बेसेना जाहैबाय x, ओमफ्राय कलमनि बेसेना y। होमबा x नि फाननै होनदों नालाय, गांसे नटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै। गंसे कलमनि बेसेना y, ओमफ्राय बेनि फाननै होनदों नालाय, नैबे x समान समान नैबे 2 खौ फाननै मानि 2 खौ y जों सानजाबनांगौ। कलमनि बेसेननि फाननै होननाय लोगो लोगो नैबे 2 खौ y जों सानजाबनांगौ। होमबा बेहाय इमप्लाइसन होदो नैबेखौ, ओमफ्राय x आ x फैगोन इकुवेल टु 2 जों y जों सानजाबोबा इन्टु खालायोबा 2y आनो जायो। ओमफ्राय दानिया x आ x इन फैगोन, ओमफ्राय नैबे 2y खौ ओरै लेफ्ट हेन्ड साइडजों लाबोनांगौ। बे साइनआ जेबो गैया मानि प्लास, प्लासआ ओरै बारबोयोबाथाय माइनास जाफैगोन, ओमफ्राय इकुवेल टु 0 बिथिं जेबो गैला मानि 0 आरो। होमबा देयारफर दिहुननो गोनां हांखोआरि समानथाय जरा, हांखोआरि समानथाय जरानि महरा जाहैगोन नोंसिना x माइनास 2y इकुवेल टु 0 जागोन आरो। होमबा नैबेयावनो जोबगोन एन्सारा।